हेलो रायजोफोर आं दिनैनि भिडिअखौ लाबोदों जाहैबाय जोंनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारनि सायावहाय दा नोंथांमोना नायलांदो आं मानि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों सिगाङावनो आङो नोंथांमोननो खिन्थाग्रोनो सानो मैयाहाय 4 तारिख जुलाइ 2टासो समावहाय जोंनि निसिमानि खैला मेला ब्लकआवहाय नुजाफैदोंमोन दा बे नुजाफैनायावहाय नोंथांमोना मोनसे भिडिअ भाइराल जानाय नुदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारखौ आर'नाइजों मान बावनाय नैबे आर'नाइजों मान बावनायखौहाय नोंथांमोना नुनो मोनदों सीएम सारा माने बे आर'नाइ सोग्रानो उल्था सोहरफिननाय नाथाय बिनि सिङाव मा दङ नोंथांमोना नायाखै हयथ' नैबे भिडिअ क्लिपखौहाय बानायग्राया मोजाङैनो बुजिदों नायदों अब्लाबो नुखानानैबो बुजिखानानैबो बे भिडिअखौहाय गाव गोसो जानानैहाय बानायनाय जादों मानो बानायदों मिथिया नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो आङो अरिजिनेल भिडिअ क्लिपखौ होदों नोंथांमोननोहाय Aronai बे आर'नाइखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा माने बिखौ बुंदोंसो नांलाया जोङो न'खरनि मानसिखा होननानैहाय जंखायनाय रावजों बिनावहाय सोहरफिनदों नाथाय बियो भिडिअ सेबखांजादों नालाय बैयाव नुबाय दा बे क्लिपखौनो लानानैहाय ओरैबायदि भाइराल दिनैहाय फुंनिफ्रायनो मोनसे फेसबुक पेजावबो नुदों आङो माने एकदम फिसा गोरोन्थिल' नागिरखायो आरोखि माने दाउब'आ ना गोथै गोजावबोनायखौ जमनाय बायदि खारसां जमनानै थाखायो माने बोरै मोनगोन बेफोरबायदि फिसा फिसा क्लिप रेजेटनाय बेफोरखौ बोरै मोनगोन बेखौसो नागिरबाय थायो नोंथांमोना नुयोना बे दिनखाना दाउब' ना मा होनो बे दाउब'आ माने दैयावहाय ना जमनाया गावनि गांखौहाय ओरै फुवारलायनानैहाय ख्लोबनानै ओरै जमबाय थायो नै थिग बे रोखोमनिखा आङो बे पेजनि नामखौबो लाया नाथाय नुदों आङो सोरबा सोरबाया आर'नाइखौनो सोजायासै माथो ओरैबायदि आरोखि बे क्लिपखौ नुनानै दा गोदाव सोराव कनफिउस आरोखि मानसिफ्रा दा बिसोरनो बैबायदि मानसिफ्रानो पाब्लिकखौ मोस्लेट खालामग्राया माने सैथोखौ नंखाय नंखायखौ सैथो बानायनानैहाय क्लिप दिहुन हगारग्राया ससे हगारग्राया बिसोरनो दा मानोथो भाइराल सोलोंबोगासिनो दङ जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै उन्दै गथ'फ्राबो मानो भाइराल मानो नुगासिनो दं मास्टार माइन्डआ बिसोरनो बेनो मास्टार माइन्डआ बिसोरनो फोरोंजोब्बाय ना मा होनो आंथ' ओरैसो बुंनो सानो बेफोरबायदि फिसा फिसौ क्लिपफोरखौहाय दानस'नानैहाय हगारनानै लाब गैया फुलखौनो हगार बानायग्रायाथ' बुजिखादों बुजिखानानैबो बुजिसेयावबो हास'नानै क्लिप हगारबावबायब्ला माथो होनबावनाय आं बांद्रायबो गोलाव खोथा बुङा बेफोरबायदि गुदि गैया बिजौ गैया फिसा फिसा क्लिप हगारनायजोंहाय रायजो राजाया कनफिउस जायो होनोब्ला मोजां फारसेनिफ्रायनो हो आं बेखौसो बुंनो सानो आरो आं बेफोरबायदि भिडिअबो लाबोनो गोसो गैयामोन नाथाय बेखौहाय मेगन नोजोरजों नुखाथारनाय बिनिखायनो आं गोसो जानानैहाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामनानै मिथिहोदो बयनोबो जाहाथे मोजां क्लिपखौहाय बिथांमोना संनानै मोनो आं बेखौसो बुंगोन बाय बाय